खुलुमबाय बयनिसिमबो, नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आं नोंथांमोननि थाखाय। नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै। ओमफ्रायो जि गोलोमफ्रुजोबखादो। दासोल' जोङो जोंनि रुपहि बजारावहा माने थांनानै फैदों आरोना। जोंनि जिथु खाथिसिन बाजार बे जाबाय जोंनि रुपहि बजार होननाय मोनसे। नोंथांमोना बुहुत गोजान गोजाननिफोराथ' मिथिनाय नङा नालाय, ओंखायनो बुंनानै होबाय आङो। जोंनियाव जोंनि खाथिथारा रुपहि बजार। ओमफ्राय बिनिफ्राय जोंनि जिथु बुधबार सनिबाराव बाजार जाग्राया जोंनिफ्राय माने एसे थांनांगौ आरोना, बे सालबारि बाजार। ओमफ्राय नै आं माबा मा मा बुंलांखो नायनाय। ओमफ्राय जों दासो माने रुपहि बजारनिफ्राय फैदों आरोना, आंनि आइजों आंजों। ओमफ्रायो दायो देखायनोसै आङो, बांद्राय रायलायबाय थाला। मा होनना बुङो, लफाय दख'ना होनना बुङोनो। ओमफ्राय आं दिनैसो मिथिदों आरोना बे दख'नानि नामखौ। ओमफ्राय ओंखायनोथ' नोंथांमोना सोरबा सोरबा बै आं पिंक कालारनि दख'ना लाबोदोंमोन जे, बेयाव नोंथांमोना बांसिनानो कमेन्ट खालामहरदो लफाय दख'नासो इयो आब' होननानै। ओमफ्राय आं दिनैसो माने बेयाव थांनानै बजाराव थांनानै मिथिबाय आरोना लफाय दख'ना होनो होननानै। ओमफ्राय बजार माने इयो जोंनिया बजार नङा, आं मा मा होनलांबाय दङ उल्था पुल्था दिनै। इयो जोंना सकसो आरोना, जेबो बाजार जाग्रा बाराय नङा रुपहिया, ओइ सालबारियासो बाजार जायो। ओमफ्रायो आं माने दाखालि जिथु पिंक कालारनि लाबोदोंमोन ना, बेखौथ' आंनि बोराया बिराद फसायनानै लाबोदोंमोन। ओमफ्रायो जोंनि जिथु जोंहाथ' न'खरनिफोरा जोंहानि बिमादै जोंहानि बिनानावफोरा बुरजा, नोंथांमोना मिथिखायो। ओमफ्राय बेसोरो माने आंखौ इमान गलाब कालारनि गानो, इमान पिंक कालारनि गानो, इमान पियास कालारनि गानो, नों हाया नामा होननानै आंखौ बुंगासिनो आरोना। इमान बे मोनसे कालारखौनो गानो होनना, खिन्थु आंनि बोरायनि पसन्द नालाय आं लाबोदोंमोन आरोना, बोराया फसायनायमोन नालाय। ओमफ्राय दायो ओमफ्राय नैबेखौ लाबोलायबाय नै, बेयो मा होनगोन बेखौ ब्लु कालार होनगोन ना मा होनगोनथाय, लफाय दख'नानो। ओमफ्राय बेयो माने गासिबनिबो पसन्द आरोना न'खरावहा, आंनि आफायाबो फसायदों, ओमफ्राय आंनि आइयाबो फसायदों, ओमफ्राय जोंनि जिथु बिमादैफोर बिसोरबो फसायदों, गासिबो फसायदों नै। ओमफ्राय नैबे फालि बयनिबो पसन्दनिखौ गाननांगोन ना, माने सोरबा सासेनिखौल' पसन्दखौ गानबा जायाना। खिन्थु बोरायनि पसन्दखौबो आं जेबो सानाखै आरोना, सानाखैमोन। ओमफ्राय नै सब गानगोन आं, गानियाव गैया इदि। ओमफ्राय नै बेयो फालि, नै फालिया नै बेबायदि लफाय दख'नानो, लफाय दख'ना, दख'नानि नामा मा मा ओंखारोथाय। ओमफ्राय आं नोंथांमोननो गाननाय नायनानै देखायगोन र'। ओमफ्राय आङो गानि सिगाङावनो मोनसे बुस्थु देखायनो नोंथांमोननो, जिहेथु आंनो बिमाया इमान अननानै लाबोदों, गाव फसायनानै लाबोदों आरोना। मैयाहाय गावबो थांदोंमोन नालाय बाजाराव, ओमफ्राय खिन्थु जोंजों थाङाखैमोन, जों आंनि बोरायजों आंजोंल' थांदों। ओमफ्राय इसोरो माजों बाबाजों थांदोंमोन नालाय। ओमफ्राय आंनि माया आंनि थाखाय ओरैबायदि फसायबायनो नैबे माबाखौ पानसुखौ आरोना। मैया आङो नोंथांमोननो देखायनाय जायासै भिडिअआवहा, ओमफ्राय दायो देखायबाय आरोना। नै एकदम आयना गोनांलाय नै, जिखुनु पिंक कालारनि दख'नाफोरजों साजिगोन आरोना बेयो। नै बिमाया आंनि थाखाय माने नुनानै ओरैबायदि मेगनाव नांखादो जाहैबाय, ओमफ्राय आं लाथारगोन बेखौ फिसाजोनो होननानै लाना फैदोंनो। ओमफ्राय नोंथांमोनजोंबो देखायबाय आरोना आङो। नै बेबायदि मोजां नुदोंना नुवाखै नोंथांमोना? बेबायदि इखौबो मोजां नुदों आङो। ओमफ्राय आंनि बोराय फसायनायखौबो मोजां नुदों, मोननैखौबो गानगोन आङो, बिमाया होनाय आंनि बोराया होनाय गासिबखौबो। नोंथांमोना मा बुङो, मोजां नुदोंना नुवाखै कमेन्ट खालामना खिन्थाबानो जाबाय। बिनिफ्राय आं दायो दख'नाखौबो गाननानै देखायनोसै, बेजों साजिगोन ना साजिया बे पानसुजों, बिमा बायनाय पानसुजों, बिमा बासिनाय बिमाया फसायनाय कालारनि दख'ना, बिमाया लाबोनाय पानसु, नोंथांमोननो गानना देखायनोसै आङो। गानना फैबाय आङो नै, सेन्देलजों साजिदोंना साजियाखै नायदो। गोलोमफ्रुजोब्बाय आं नै नोंथांमोननो गानना देखायनानै मार गरमखाना। ओमफ्रायो मा होनो न' सिङावहा माने जेबो बिदि लाइट गैया नालाय, रिं लाइटफोर गैयाना आंनाव, बेनिखायनो माने आं बाहेरायाव देखायनो गोनां जायो आरोना साननि एसे पहरजोंनो। ओमफ्रायो ओरैनोथ' कालारा बेबो बिराद कालार माबा कालार कार हाथार आरोना बेबो नै। ओमफ्राय मबाइलाव नालाय एसे फुस्लां नुदों खोमा, ओमफ्राय खिन्थु मोगथाङाव एकदम कालार दङ आरोना इबो नै। ओमफ्रायो नोंथांमोना अबे गांसेखौ मोजां नुदों कमेन्ट खालामना खोन्थाहरनो बावनाङा दै। पियास कालारनि दाख्लै लाबोदोंमोन जे बेखौ साबसिन नुदोंमोन ना नैबेखौ साबसिन नुदों नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहर। आरो आंनि आइनि पसन्द खालामनानै लाबोनाय आंनि थाखाय पानसु लाबोनाय बेखौ नोंथांमोना मोजां नुगोना नुवाखै बेखौ खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्रायो बिदिनोसै दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। आङो नोंथांमोनजों आंनि जिथु खुसि आंनि जिथु हेपि बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय एसेबाबो। ओमफ्रायो आसा खालामबाय दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदों। आङो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन। ओमफ्रायो बेजों आङो ब्लाउसखौ माबा गोमो कालारनि गानबा मोजां नुगोन ना नुवा नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय। मानो होनना बुङोब्ला नैबे आगरा गोमोना, दायोथ' आं नै पिंक कालारनि ब्लाउसखौसो गानदों नालाय, जेबो ब्लाउस सिलायनाय जायाखै नालाय। ओमफ्रायो बेखौ आङो गोमो कालारनि सिलायनानै लाबोगोन होनना सानदों आरोना। नै इजों गांनैबो एखेमोन आरोना दख'नाया, बे दाख्लै लाबोनायाबो लफाय होनोनो नोंथांमोना बुदानो कमेन्टआव बुंहरदोंमोन। ओमफ्राय आं माखौ लफाय होनदों होनना सानबाय थादों आरोना। ओमफ्राय दासो मिथिबाय आङो बे दख'नाखौनो लफाय दख'ना होनो होननानै। नै रिं लाइट गैयिनि थाखाय बाहेरायावनो खालामनांगौ गोनां जाबाय आङो, न' सिङावहा मोजां नुवाना बोरैबा फुस्लां स्लां नुयो। दाबो सेल्फि केमेराजोंसो खालामगासिनो ना आङो। बाय बाय बयनिसिमबो, दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय। माने जोबथ'बाय माने दोनथ'बाय, दिनै जेबो रायलायनो रोङा रोङा बायदि मोनदां। बाय बाय।